दिनै उदालगुरि नोगोरनि थागिबि हिसाबै गोजोननाय मोनदों मानोना नैबे उदालगुरि जिखिनि लामा सामा ड्रेननि जेंना दंमोन जेंनाथ' गोबां दं दा बे गोबां जेंनानि भितराव मोननैसो एसे मोजां खालामनो थाखाय आसाम सरकारनिफ्राय जों पुजि हरदों आरो बे पुजिखौ बे रांखौ बाहायनानै जोंहा उदालगुरि नोगोराव थानाय शनि मन्दिरनिफ्राय रामपुर चौकहालागै मणिपुरि बस्तुनि गेजेरजों जि लामा बेखौ बानायनायजों लोगोसे ड्रेन बानायनाय जागोन बिनिनो दिनै अन्थाइ खाम्फा गायसनबाय आरो लोगोसे रामपुर चौकनिफ्राय बामन बस्ति जानानै गलमगा हाइ स्कुल खाथिनि जिथु चौक बेहालागैबो मोनसे लामा आरो ड्रेन बानायनाय जागोन मानोना बे ड्रेन गैयैखाय अखा हायोबा मानसिफोरनि न'आवलागै सिथ्लाहालागै दै लोमोमोन रायजोफ्रा उसुबिदा मोनोमोन अन्तत दा ड्रेन बानायनाय आरो लामा फोसाबनायनि गेजेरजों बे जेंनानिफ्राय रायजोफ्रा बारग'सिगोन आरो अन्तत नोगोराव ड्रेन गैयाबा बहुत दिगदार जायो दा ड्रेन बानायगोन बेखौ जों गोजोननाय मोन्दों रायजोफ्रा अन्तत न'हालागै दै लोमजानायनिफ्राय बासिगोन बेनिफ्राय जा थामथि हाबाफारि हिसाबै जा नैबे रामजानकि चौक जेखौ जों बेंक चौक होननानैबो बुङोमोन बे चौकनिफ्राय आरम्भ खालामनाय सानजा ब्लक माथिं जि बिडिअ अफिसजों थांनाय लामा आरो बेनिफ्राय खोलाहा थांनाय हस्पिटालहालागै थांनाय लामा आरो लोगोसे साहा गरमा चौकथिं थांनाय लामा बे मोनथाम लामायावबो जेसेबांहालागै थैयो 600 मिटारखौनो रानलायनानै खै मिटार खरि माबानो हागोन बेहालागै बे हाबाफारिखौ मावफुंनो लादों बेखाय जोंनि बे माबाखौ उदालगुरि नोगोरखौ एसे समायना खालामनायनि हाबाफारिजों जोंनि फुटपाथखौ टाइल्स बहायगोन बेनिफ्राय साइडआव जिङाव रेलिं होगोन जाहाथे मानसिफ्रा थाबायबायोब्ला गोग्लैबायनो हाया प्रटेकसन जायो बेनि थाखाय बेखिनि बेब'स्था खालामनो नागिरदों दिनै बिनिनो नैबेहाय अन्थाइ खाम्फा गायसननाय जाबाय जों आसा खालामदों बे खामानिखौ मोजां मावफुंगोन आरो जोंहा जिहेतु टाउन कमिटि दं टाउन कमिटिनि चेयारमेन बायदिसिना बिबानगिरि दं बिथांमोना बेखौ नोजोर होगोन लोगोसे आरो दा मोनसे अन्थाइ खाम्फा गायसनबावगोन जों बेयाव उदालगुरि रेल स्टेसन उनथिंजायनिफ्राय हायार सेकेन्डारिहालागै थांनाय बे शिब मन्दिरनिफ्राय हायार सेकेन्डारिखौ थांनाय लामाथिं बेखौबो दिनै बेबायदि बेखौ बानायनो थाखाय आरो ट्रेन बानायनो थाखाय बेबायदि फान्ड जोंहा सफैदों बेखिनिखौ बेबहार खालामनाय जों बे लामाखौबो दा हायार सेकेन्डारि खाथियालागै हयथ' हायार सेकेन्डारिसिमहालागै सहैजोबाबो जानो हागौ खिन्थु हायार सेकेन्डारि थांनाय लामाथिं जेसेबांहालागै सहैयो बेखिनिखौ जों बथ साइड ड्रेन लोगोसे लामाखौ बानायनायनि हाबाफारि लागोन दा बेनिनो दिनै अन्थाइ खाम्फा गायसननाय जागोन जों गोजोननाय मोन्दों जे आसाम सरकारनिफ्राय जोंबायदि गोग्लैसोना थानाय ओनसोलनि नोगोरखौ फोसाबनो थाखाय बेखिनि पुजि हरनायखाय आरो बेनिखायनो खावलायदों जोंहा बेखौ जाफुंहोनायाव रायजो राजा लोगोसे बिभागनि बिबानगिरिफोर लोगोसे जोंहा टाउन कमिटिनि बिबानगिरि बिथांमोना जाहाथे मोजाङै नोजोर होयो मानोना सरकारनि जि आसनि बे बारे फैबाय थाया खनसे फैनायखौनो जों थिग मथे खामानि मावना लायोबा खामानिया मोजां जागोन अब्लासो जों मोजाङै थांना थानो हागोन जोंनि लामाफ्रा ड्रेनफ्रा गोजोर जागोन बेनिफ्राय जोंनि बेयाव रायजो जानाय सुबुंफ्रा सुख गोजोनै थांना थानाय मोनसे खाबुखौ मोनगोन आसा खालामदों बे गासैबो जोंनि जि साननाय बे जाफुंजोबगोन